सासे फरायसाया मास्टारखौ ओरैबायदि बुदों मेगनखौ सख्ल'नानै मेडिकेल हस्पिटालाइज जादों मेडिकेलाव लांनो गोनां जादों कारना मा एग्जाम जाबाय दंना हायार सेकेन्डारिनि जाबाय दंना एग्जामाव बियो 20 मिनिट लेटआव फैदोंमोन सासे मास्टारा बुंबाय एग्जामाव मानो लेटआव फैनांगौ नोंलाय हायार सेकेन्डारि फरायलायना नोंहा टाइमखौ मिथिया नामा एसे एनै माने दाद्रि होबाय बे दाद्रि होनायनि थाखाय मास्टारखौ ओरैबायदि बुदों छात्र सासेया होमबा जोंनि मेन्टेलिटिया मा जालांखो मानो जादों जोंनि फरायसाफोरनि जोंनि लाइमोन उन्दै बैसो गथ'नि मोनसे मेन्टेलिटिया जायखौ जोङो भगबान होननानै साननानै लायो गावनि शिक्षा गुरु गावनि स्कुलनि फोरोंगिरिखौ जोङो मोनसे समावहाय लामायाव नुबानो साइकेलनिफ्राय ओंखारनानै गुग्रुब खुलुमोन नाथाय दिनैनि फरायसाया गासिखौबो नागै गोबां फरायसाफ्रा दिनैनि लाइमोनफ्रा गावनि फोरोंगिरिखौ बुनोबो हायो जोनोबो हायो मानो जादों बे मेन्टेलिटिया बेबायदि गथ'नि हिस्ट्रिखौ बोरलाबा जों नुगोन बे गथ'आ सिगारेट सोबो गान्जाबो सोबो डेन्ड्राइटबो जायो जौबो लोङो दैट मिन्स बे हायार सेकेन्डारियाव फरायनाय उन्दै बैसो गोरलै मेलेम गोरलै देहानि गथ'आ सिगारेटबो सोब्बायबा गान्जाबो सोब्बायबा डेन्ड्राइटबो जाबायबा जौबो लोंबायब्ला 50% नि बे माइनास जायो लावख्राया दिनै जोङो बे लाइमोनफोरखौनो लानानै बे एबसुनि लिडारफ्रा बुंबाय थायो उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो बुंदोंमोन उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सिमां नुदोंमोन मा सिमां बियो बर' जाथिखौ गेरेमसा हारि दानांगौ बर' जाथिखौ मास्टार रेस हारि हिसाबै दानांगौ गोग्गोम हारि हिसाबै दानांगौ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे सिमां आरो बे सिमांखौ जाफुंहोनांगौनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन समावहाय गोबां हाबाफारि लाबाय थादों फरायसाफोरजों रायलायदों फरायसानि गार्जेनजों रायलायदों गोबां बायदिसिना हाबाफारि लाबाय थादों कारन जोङो जाथिखौ गेरेमसा दानांगौब्ला सोरखौ थांखिनानै गेरेमसा दागोन जोंनि लाइमोनफोरखौ नोंसोरबायदि फरायसाफोरखौ नोंसोरबायदि सेंग्रा सिख्लाफोरखौ थांखिनानैसो जोङो जाथिखौ गेरेमसा जाथि दानो नागिरदों कारन नोंसोर दिनैनि फरायसा गाबोन नोंसोरनि जातिनि साफा साफा दैदेनगिरि थुनलाइगिरि गाबोन नोंसोरनि जोंनि जातिनिफ्राय आईपीएस अफिसार एसएस अफिसार आईएएस अफिसार मास्टार प्रफेसर साइंटिस्ट एडभोकेट आरो नोंसोर बेबायदि जायोब्लासो जोंनि जातिया गेरेमसा जागोन नाथाय नोंसोर जुदि दिनैनि दिनावहाय ड्राग्स एडिक्टेड जायोब्ला जौ फाग्ला जायोबा बाइकनि फाग्ला जायोबा हिनजावनि फाग्ला जायोब्ला हौवानि फाग्लि जायोब्ला जोंनि जातिया बहा गेरेमसा जानो नङा होमबा दा बेखायनो आङो बुंदों फरायसा बिथांमोनखौ खावलायदों नोंसोर जिहेतु जि जानो गोसो बेखौनो जानो हायो दानिया जानांगौनि थाखाय थांखि लानांगौ दिनैनिफ्राय गासिखौबो बावगारजोब मैया नों मा सानदोंमोन मा गाज्रि सानस्रि दंमोन नोंहा मा माने नेगेटिभ सानस्रि दंमोन गासिखौबो बावगारजोबनानै दिनैनिफ्राय जों गोदान सिन्था खालामनो हायो मैया जे नों 30% मोनदों मानो मोनदोंमोन नों गावखौनो बिजिरनानै नाय कारन नोङो लेखाखौनो फरायाखैमोन नों गोसो होनानैनो फरायाखैमोन गथिखे मानो 75% मोननो मानो 80% मोननो दा गथिखे दिनैनिफ्राय गोसो होनानै फराय गाबोन नोंबो 80% मोनगोन फान्थाव गायोब्ला फान्थावनि बिफाङाव आपेल फिथाइ थाया फान्थावनि फिथाइयानो थायो थायगोन नामा फान्थाव गायबाय नोङो सानफ्रामबो नायबाय थायो थायसिगोन र' आपेला थायसिगोन र' आपेला बिबार बारबाय र' आपेला उनाव एसे एसे देरहांबा आया माथो बोरैबासो जांबायलै मा गोलावसो जाबोखोब्रा आपेलालाय दाय माथो फान्थावसोलाय जाबाय बे फान्थावनि फान्थावथाय मानो आपेल थायनो मेट्रिक फाइनालनि समाव नों गिदिंथिंबाय थादों लेखाखौनो फरायाखै क्लास 8आवबो गोसो होना फरायाखै 9आवबो गोसो होना
दिनैनिफ्राय साननाय हनायखौ सोलायनांगोन बे दं आरो जानो हायोब्ला मानो जाया डक्टर जानांगौ इन्जिनियार जानांगौ जानो हायो होनबाय गथिखे जानांगौ सेल्फ कन्फिडेन्सआल आत्मबिश्वास ला दानिया जोंनि गथ'फोरनाव बे आत्मबिश्वासा गैया मिथिगोना गावनि सायाव फोथायनाया गैया आंबो बुंनो नायनायावनो सिनायो नोंसोर सिगाङाव थानायफ्रा गसंनाय बाबुमोना जिराय माबा गसं स्टेन्ड आप गसंनाय नोंसोरबो स्टुडेन्ट नोंना आंहा बे स्टुडेन्टफ्रा सिगाङाव थानाय गसंदामोन आं गोजानखौ नुहुरैखाय आं गसंनो होआखै मिथिबाय आं नुनायफोरखौ गसंनो होदां नोंसोरनि मोखाङाव नायबानो सिनायो मिथिबाय नोंसोरनाव बिराद टेलेन्ट दं ओरैबायदि टेलेन्ट दङ आं दहाय होननाया नोंसोर जि जानो गोसो बेखौनो जानो हायो मिथिबायना दा बे आत्मबिश्वासखौ लानांगोन गावनि सायाव फोथायनाय येस आं जानो हायो जिराय आं नायदोंसो दे नोंसोरनि मोखांखौ जानो हायो नोंसोरो माबाखौ हेलेना दैमारिखौ सिनायोना एक्ट्रिसा आमाइनि फिसाजोआ हेलेना दैमारिया सिनेमायाव फैनायनि सिगां मडेलिं खालामोमोन मिथिबाय जोंनि जायगानिनो गथ' थ' जोङो सिन्था खालामबाय बेखौ एबार हायनामुलियाव लाबोनोसै लेंहरबाय आङो बिमानि दारै ओइ नोंसाजोखौ लानानै फै हेलेनाखौ जों सिनेमायाव सोनानै होनि हायनामुलियाव होनना लेंहरबाय आंनियाव लेंहरबाय आं न'आव रायलायफैबाय मानो लेंहरदोंमोन जाहैबाय आं होनबाय सिनेमायाव हाबनांगौ हायनामुलियाव आमाइनि फिसाजो जानांगौ नों ओमफ्राय आंजों गोसोथोलायनांगौ ए आंजों जाया आंजों जाया आंजों जाया आं रोङा मा रोङा बेलाय नोङो इसिबां मोजां मडेलिं खालामो मानो रोङा बेलाय नों रोंगौ नोंनियाव बे टेलेन्टआ दं होनबाय मा जाया बेलाय गाबोननिफ्राय शुटिं लानांगौ जेबो गिनो नाङा आं दं नोंनि बे गोरबो सिङाव हाबनानै थानाय बे टेलेन्टखौ आङो ओरै बायजोआव दिहुनना लाबोगोन ना अखानायै बे शुटिं आं बायदे गाबनाय बेबायदि जायो नामा गाबनायानो जाया दे मोजाङै गाब माने बेबायदि जायो नामा गाबनाया थिग सायलायबाय आं बुहां रायबाय नालाय एबार गाब गुबै गाबथारबाय आरोखि सानसे बेबायदि जाबाय एसे गोनो गोथो अखानायैनिफ्राय जेबो खोन्थानो नाङाखै अट'मेटिक गाव हारसिङै खालामबाय थादों जेबो प्रब्लेम गैया थारमाने बिनि गोरबो सिङाव हाबसोनानै जे थानाय बे टेलेन्टआ बायजोआव ओंखारबोबाय दा बे बुस्थुखौ सिनायनांगौ होननानै बुंदों आरो दिनै हेलेना दैमारिया बर'फोरनि गेजेरावनो साबसिन एक्ट्रिसनि बान्था मोनखांबाय जाय बुंदोंमोन आं खालामनो रोङा आंजों जानाय नङा दा नोंसोरनियावबो बे टेलेन्टआ दं साफ्रोमनियावबो नोंसोरो बुंगोन आं डक्टर जानो हानाय नङा नेभार जानो हायो जानांगौनि थाखाय दा थांखि लानांगोन आरो नोंसोरनि बेले बेजे साननायफोरखौ बे लावखारनिफ्राय फिनजाब गारहरनांगोन मा साननाय दङ दा हिनजावसाफ्राबो सानो जायनिया दाम गोसानि बाइक दं जायना दाम गोसानि मबाइल दं आंखौनो गोसोथोगोनहाय हौवासाफ्राबो सानो सोमस्रिखौ मोननांगौब्लाथ' दाम गोसानि बाइक लानांगोन दाम गोसानि मबाइल लानांगोन थारमाने मबाइल बाइक गोसोथोग्रायाबो बे थाबासो गोसोथोयो आरो बिसोरबो ओंखायनो जेसे दामिनि लानो हायो एसेनो मोजां बे सानस्रिजों खिन्थु जेबो जानो हानाय नङा बे सानस्रिजों नोंसा नोम्फानि थाखाजों नोंसा नोम्फाया बायनो हानाय बाइकजों नोम्फाया बायनो हानाय मबाइलजों नोम्फाया बायनो हानाय जुथाजों गस्लाजों गामसाजों टफिजों जि नोंनि देहायाव गासिबो सब दंजोबो गासिबो नोंसा बिमा बिफानि नंगौना नङा खामला हाजिरा मावनानै बायदोंसै नोंसोरो
बिमा बिफानि बेजों इन्जय खालामबाय थानो हागोन नोंसोरो दा एकदमबारे सिख्लाखौ सान माबायाव मास मोनसेयाव साफा साफा सोलायनानै गारियाव थिखांनानै गिदिंबाय थ' इन्जय खै बोसोर जेलानिखि नोंनि बैसोआ 22 बोसोर जाबाय 23 बोसोर जाबाय 24 जाबाय 25 जाबाय गोसोनायखौ लानानै गिदिं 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 इन्जय खालामनानै जोबलांबाय दा जों पिकनिक स्पट ओरै माबा माबि फुजा मेलायाव ओरै लोंथिंनानै जाबथिंनानै रंजा बाजा बारलांबाय नोंनि दिन फैबाय गोसोनायाबो खारसन फैबाय हाबाबो जाबाय सानथाम सानब्रैनि उनावहाय हिनजावा फुजा फैबायहाय दख'ना गांसे नांगौ दख'ना बायनो फैसा दंसै गैला नांनाय मानिखौ सुफुंनो हाला ओंखायनो सिन्थाफ्रा हिनजावनाबो आलादा आलादा जाबाय आमोखाजों थांबासो मोजांसिन